fina dari asisten थाबैनो फै आंनि खाथियाव फैनानै आंनि गोसोखौ गोजोन Masa dua lebih mana begitu? Bisa? Ani kalau dilirnani goजोन होफैदो. Bisa. नोंहा मा प्रब्लेम जालायखो? गुरुजि, आंना बोराया थैनायनि सिगां आंनो सना सेरसेनि अबावबा फबनानै गालांदोंमोन. बेखौ गुरुजिया आंनो नागिरना होनो हागोन? हागोन. नोंनि सनाखौ आं नागिरनानै होगोन. नाथाय आंनो 30% रांखौबो होनांगोन. होगोन गुरुजि, आं होगोन. नै गुरुजि, राङा लादो. मुलिबाय थगायथ'सि. Orni. Rokok gitu nih, zona gitu nih, gendreawi. Fै खाथियाव. ओइ मेब्ला, नों बहा दं? आंनि खाथियाव फै, गोख्रैयै. दानो नोंना गोसथोनाय अनजालिया नेनानै दं. नोंखौ नै फैबाय. खिन्थाजोब्बाय. नोंनि सनाया खर'सानि सिद्दा फबनानै दोनदों. बेयावनो नायहै आरो थाब नायहैयाब्ला सनाया गोमोरलांनो हागौ. गुरुजि, जागोन. आं नागिरहैसिगोन. खुलुमबाय. जागोन. गोख्रै नागिरहै. मालाबगासो थांलायबाय, मालाबगासो फैसिगोन. खुलुमबाय गुरुजि. मा जालायखो नोंहालाय? आंना बिएफआ केटिम सालायनानै थैबाय. मा बिएफ? आंनि गोसोथोनाय. अन्नानै बेखौ लिंहरलाय, आं बेखौ हाय होननो. जागोन. ओइ केटिम फाग्ला, गोबावबो नंबाय. नोंखौ नोंनि अनजालिया हाय होनो नेगासिनो दङ. गोख्रैयै फै. बान्दार खाथियाव फै. नै फैबाय. नों हाय बेबि. खोनाबाय? गुरुजि, आंहा गोदान बिएफ मोननायफोरनि माबा मुहि दंबा हरलाय. जागोन र' मोनगोन. सिन्था दा खालाम. मोनगोन जारौ मोनगोन. ओइ
मैना डार्लिं एसिस्टेन्ट आंनि थफ्लाया लाबो बै हारा गोनाङा 다이라스 샤마 끼라우자 기타라고 살아 नै बावनो बेनो जागोन बे हाफिसखौ गानबानो बेयावनो गासिबो दंजोबो नोंनि साननायाबो जागोन गोदानबो मोनगोन नाथाय फैसाया 3,000 नांगोन जागोन गुरुजी आं होगोन दा जाथारगोन बियो एकदमबारे मोजांथार हरलाय नोंनि आखाया नोंनाव मोनसे माबा दङ सुनि ग्रह खारजोबगोन आरो गानो थांसै जेबो जिंगा दासै बेखौ गानबानो खारजोबगोन नों आरो गोदान बयफ्रेन्ड ना मा गोसथोनाय होनो बेखौ मोनफिनगोन आरो मा जाखागोन जागोन डार्लिं नेक्स्टआ सोर जाखो दानिया नेक्स्ट फैदो मा खौरां लानानै फैखो नोंसोरालाय जोंना एग्जामा खाथिनिफ्राय खाथि फैगासिनो दङ जों एग्जाम थाबाय दाबो मोनसेबो हायाखै जों एग्जामनि मा मोनसे जाहरदो जागोन जेबो जिंगा दासै आं हरजोबगोन नोंसिनि मुलिखौ सानैबो नांगोन नामा नांगौ मा क्लासाव फरायो एग्जाम जासिगोन नोंसोर दुगैबोना दुगैबोआखै दुगैनायालाय दुगैबोआखैमोन ए दुगैनानै फैनांगौ बिदियाव फैबा ओंखायनोथ' मारैबा मोनामो बेयावनो गासिबो दंजोबो नोंसिनि मुलिया पास जाथारगोन बेयाव बिनि दामा 1,000 थाइसे मोनसेयाव 1,000 थाइसे मोननैजों 2,000 थाइनै नोंना बे जागोन जाथों आंना हरदो दायो Yes, come in. Wah, master lagi kalau nih. Masih sudah. खामानि होआसै गामिना सार आंखौ अनला सादुआ गोबां रां खामायनानै जादों सारा बेखौ मोनसे राहा लानानै होनो हागोन नों जानखौ आं नोंनि प्रब्लेमखौ आं एफआइआर लिरनानै दोनगोन नों दा दसे थानानै फैफिन Yes, come in. Ada apa problem? Ma? Gilai मा गोदान प्रब्लेम जालायखो? माने उनलावजोया आंखौ थगायदों माब्रै? आंखौ बिए गोदान मोनसे होननानै मोनसे थाबिस होदोंमोन बे थाबिसआ जेबो खामानि होआखै जागोन दे आं बेखौ एफआइआर लिरनानै दोनगोन कनस्टेबल
Repilai. जोंहा मोनसे गोदान प्रब्लेम सफैदों बे प्रब्लेमानो जादों अनला अजाखौ हमनाय नोंसोर बिनि एसेसिमखौ हमनानै थाबैनो लाबो 와 이게 없어 보이네 अनला अजानि सोमोन्दै मा मोनथिगौ थाबैनो खोन्था थाबैनो खोन्था नङाब्ला नै अनलासे ओरैनो दंदिसो बेनाव जेबो मन्त्र एरि गैया बे थफ्लायावबो ओरैनो माल माथा ओरैनो जाबोर जुबोरल' दंलाबायो थगायनानै जायो बियो जाबाय खुबा मोनबाय जों बेखौ मोनसे होनदों आं होनदों जों जाबाय खुबा मोनबाय जों बेखौ मोनसे होनदों खुबा मोनबाय जों बिदिब्ला बेखौ हमहैनाय खेल Oh, jadi. Oh ayah. Pindu. Oh macam mana musuh tak? Oja, Oja. Nung masih kebunan jagra. Ang jaket tu. Jaket tu. Jeng nak fruit dong. Mana fruit? Constable, ini aja tengok lengan labu. Ah, turning nih sih. Lu kayak tu. 하방집을 갈라마기도. 토게 괜찮아. 토게 그 앙무다 우리 동료사. 안에 시티즌 아버지. Enggak hujah deh.